इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोरो संसारजों दा गोरोबफा। जेब्ला जोङो 2 करिन्थिया 6:14-18 सारिखौ फरायो, जों बेयाव मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जिसुनि मुङै, नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा। मानोना धोरोमा आयेन बारसिननायजों मा मोनफानाय, नङाब्ला स्राङा खोमसिजों मा लोगो लाज्लायनाय। बे राव फरायनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। बे संसाराव जोङो थांनानै थानाय समाव गोबां समावनो जों बुजि मोना आरो जों मिथि मोना। जोङो मा मावनो नांगौ, माबोरै सोलिनो नांगौ, माबोरै जिउ खुंनो नांगौ आरो जों माबोरै थांनानै थानो नांगौ, जों गोबां समावनो जों बुजि मोना आरो जों मिथिस्लाबा। नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा। बे बुहुमाव मोननै ग्रुप दङ आंनि अनजाग्राफोर। मोनसे ग्रुपआ फोथायग्राफोर, जायखौ इसोरनि मानसिफोर होननानै बुंदों, आरो मोनसे ग्रुपआ फोथायिफोर, जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ गावनि बासायगिरि होननानै नाजावाखै, फोथायाखै, बिसोरो फोथायिफोर। बे संसाराव जिसुखौ फोथायग्राफोर आरो जिसुखौ आंनि बासायगिरि होननानै फोथायिफोर दङ आंनि अनजाग्राफोर। अब्ला बे बुहुमाव जिसु ख्रीष्टखौ फोथायग्राफोर आरो जिसु ख्रीष्टखौ फोथायिफोर दङब्ला जोङो माबोरै मावनो नांगौ, माबोरै थानो नांगौ आरो माबोरै जिउ खुंनो नांगौ। नाथाय बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा। दिनै आं बेखौ बुंनो नागिराखै, जोङो इसोरनि बिसाफोर जानानै, इसोरखौ फोथायग्राफोर जानानै इसोरखौ फोथायि मानसिफोरजों लोगो लाफानो नाङा, आं बेखौ बुङाखै आंनि अनजाग्राफोर। नाथाय जों गोबां समाव इसोरखौ फोथायग्रा जानानैबो, जिसु ख्रीष्टखौ मिथिनानैबो, नाजावनानैबो गोबां इसोरखौ मोनै मानसिफोरजों लोगो लानानै जों बिसोरबादि मावो, बिसोरबादि सानो, बिसोरबादि जायो लोङो, बिसोरबादि फोथायो आरो खुलुमो। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो इसोरखौ मोननाय मानसिफ्रा, जों माब्लाबाबो इसोरखौ मोनै, जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावाखै, फोथायाखै, बिसोरबादि जों साननो नाङा, बिसोरबादि मावनो नाङा, बिसोरबादि फोथायनो नाङा आरो बिसोरबादि आखल आखुआ जोंनि जिबनाव थानो नाङा होननानै इसोरनि गोथां रावा बेखौसो बुंदों। मानोना गाहाय सिटआव बुंदों, 2 करिन्थियानि 6:15 सारियाव लिरनाय दङ, सैताना ख्रीष्टजों माबोरै गोरोबज्लायनो, नङाब्ला फोथायग्राफ्रा फोथायिफोरजों मा बख्रा। बेयाव बेबादि लिरनाय दङ, आंनि अनजाग्राफोर, सैताना ख्रीष्टजों माबोरै गोरोबज्लायनो हागौ। सैताननि साननाया गाज्रिल', सैताननि मावनाया गाज्रिल', सैताननि परिकल्पनाया गाज्रिल', आरो सैताना संसाराव थानाय मानसिफोरखौ इसोरनि बेरेखा पाप मावहोनानै नोरक रायजोआव लांनो थाखाय सैताना जेब्लायबो लुबैयो आरो हास्थायो। मानोना सैताना मिथिगौ, सैतान आरो बिनि आर्फफोरनि थाखाय जोबनो गैयै नोरक रायजोखौ दोननाय जादों, आरो मोनसे समाव अरायनि थाखाय सैताना नोरक रायजोआव थांनो नांगोन, बेखौ सैताना मिथिगौ। बिनिखायसो सैताना संसाराव थानाय सुबुं माहारिफोरखौ इसोरनि हेंथा पाप मावहोनानै गासैखौबो नोरक रायजोआव गावजों लांफानो थाखाय सैताना लुबैयो आरो हास्थायो। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, सैताना ख्रीष्टजों माबोरै गोरोबज्लायनो हागौ। अब्ला जाय मानसिफ्रा दिनै जिसु ख्रीष्टखौ फोथायाखै, जाय मानसिफ्रा जिसु ख्रीष्टखौ नाजावाखै, अब्ला जों माबोरै बिसोरबायदि सानफानो आरो बिसोरबायदि मावफानो आरो बिसोरबायदि सोलिनो जोङो हागौ। इसोरनि गोथां रावा बुंदों, जों जिसुखौ फोथायग्रा मानसिफ्रा जोङो माब्लाबाबो बेबायदि मावनो हाथारा आरो मावनो नांथारा होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों आंनि अनजाग्राफोर। मानोना आरोबाव बुंबावदों, नङाब्ला फोथायग्राफ्रा फोथायिफोरजों मा बख्रा। जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथायो आरो जायफ्रा जिसु ख्रीष्टखौ फोथाया, बिसोरजों मा मोनफानाय दं होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों। थांनानै थानाय समाव जोङो जयैनो जोङो लोगो जानो हागौ,
जों एखेलगे जों थांनानै थानो हागौ आन्थाय थैनायनि उनाव बेयाव मोननै रोखोमनि थाखोनि मानसिफोर जागोन जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै दङ आरो धोरोमिया जिउ खुंनानै थैलांगोन बिसोरो जोबनो गैयै सोरगोखौ मोननो थाखाय आवग्रिगोन आन्थाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ मोनालासे फोथायालासे नाजावालासे थैलांगोन बिसोरो अरायबोनि थाखाय सैतान आरो बिनि आरफफोरनि लागै थाम थिम खालामनाय नोरोग रायजोआव थांगारनो नांगोन बेनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों सैताना ख्रिस्टजों माबोरै गोरोबलायनो नङाब्ला फोथायग्राफ्रा फोथायिफोरजों मा बख्रा बेनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर जोङो जेखौखि मावा मानो जों जेरावखि थाङा मानो जोङो संसारजों गोरोबालाबा संसाराव थानाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ आंनि बासायगिरि होननानै नाजावाखै फोथायाखै बिसोरबादि जोङो जायालाबा बिसोरबादि सलियालाबा बिसोरबादि सानालाबा जोङो दिनै बिसोरनिफ्राय थख'जानि आंनि अनजाग्राफोर मानोना 2 करिन्थियानि बिलाइ 6 बालाब 16 सारियाव लिरनाय दङ इसोरनि खुलुमग्रा न'आ मुर्तिफोरजों मा मावफाज्लायनाय दं मानोना जोङो गोथां इसोरनि खुलुमग्रा न' इसोरा बुङामोन बादि बेनिखायनो इसोरा बुंदों इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय जोङो इसोरनि खुलुमग्रा मन्दिर आरो जोंनि मोदोमाव जिसु ख्रिस्टआ थायो होननानै बुंदों अब्ला जों दिनै इसोरनि खुलुमग्रा मन्दिरखाय जोङो इसोरनि खुलुमग्रा न'खाय आरो इसोरा जोंनियाव थायोखाय अब्ला जों माब्रै संसारनि बादि जोङो मावनानै संसारजों जों गोरोबनो हागौ बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दाबोफा इसोरा बे आयदायाव क्लियारै बुंदों आंनि अनजाग्राफोर मानो आंनि अनजाग्राफोर जेब्ला जोङो दिनै संसारजों गोरोबालाबा जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायाखै नाजावाखै बिसोरबादि सानालाबा बिसोरबादि मावालाबा जोङो बिसोरनिफ्राय थख' जायोब्ला बिसोरनिफ्राय ओंखारनानै फैयोब्ला दिनै 2 करिन्थिया 6 बालाब 17 सारियाव इसोरनि गोथां रावा बुंदों बेनिखायनो फोरबुआ होनो नोंसोरो बिसोरनि गेजेरनिफ्राय ओंखारनानै थख' जा आरो नोंसोरो बादुवा जानाय हाबायाव दाथां आङो नोंसोरखौ नाजावगोन बे आयदायाव इसोरनि गोथां रावा बुंदों जोङो संसारजों गोरोबाब्ला फोथायिफोरजों जों गोरोबफायाब्ला बिसोरबादि जोङो मावाब्ला बिसोरबादि सानाब्ला बिसोरबादि जाया लोङाब्ला बिसोरनिफ्राय ओंखारनानै जों गावखौ थख' खालामोब्ला गावखौ गोथारै लाखियोब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों आङो नोंसोरखौ नाजावगोन जिसु ख्रिस्टआ जोंखौ दिनै गावनि बिसा होननानै गावनि बिसाजो होननानै जोंखौ नाजावनो बियो लुबैदों आरो दिनै नोङो गावनि जिबनखौ जिसु ख्रिस्टनो होनो लुबैदोंब्ला नोङो दिनै जिसु ख्रिस्टनि बिसाजो आरो बिसाज्ला मुंख'जानो थाखाय नोङो लुबैयोब्ला नोंनो सोरगोखौ आरो बासायजानायखौ नांगौब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों बेनिखायनो फोरबुआ होनो नोंसोरो बिसोरनि गेजेरनिफ्राय ओंखारनानै थख' जा जों दिनै इसोरनि बिसाजो बिसाज्ला जानो थाखाय धोरोमिया जिउ खुंनो थाखाय जिसु ख्रिस्टजों जोङो खौसे जानो थाखाय गोरोबलायनो थाखाय जोङो दिनै बिसोरनिफ्राय ओंखारनानै थख' जानो नांगोन आरो बेजों लोगोसे इसोरनि गोथां रावा मिथिहोबाय नोंसोरो बादुवा जानाय हाबायाव दाथां जि खामानिखौ मावोब्ला पाप जागोन जि मुवाखौ जायोब्ला पाप जागोन बे मुवाखौ जों जानो नाङा जों बे खामानिखौ मावनो नाङा मानोना बे खामानिया जोंखौ बादुवा खालामो होननानै इसोरनि गोथां रावा बुंदों बेनिखायनो बुंदों आरो नोंसोरो बादुवा जानाय हाबायाव दाथां अब्लासो जिसु ख्रिस्टआ जोंखौ गावनि बिसाजो आरो बिसाज्ला महरै बियो नाजावगोन आंनि अनजाग्राफोर बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों संसारजों दा गोरोबफा बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों नोंसोरो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव दा गोरोबफा बिनिखायनो 2 करिन्थिया 6 बालाब 18 सारियाव बुंदों आङो नोंसोरनि बिफा जागोन आरो नोंसोरो आंनि बिसाज्लाफोर आरो बिसाजोफोर जागोन गासैखौबो हाग्रा फोरबुआ बेखौ होनो दिनै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय जोङो फोथायिफोरजों गोरोबै जुंगालाव जोङो गोरोबफायाब्ला संसाराव थानाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायाखै जों बिसोरबादि जायाब्ला
आरो जों दिनै संसारजों जानाय लोंनायाव मावनाय दांनायाव गाननाय जोमनायाव गासै बिसयाव जोङो संसारजों गोरोबफायालासे जोङो संसारनिफ्राय ओंखारनानै जोङो गावखौ गोथारै लाखियोब्ला इसोरनि गोथां रावा बुंदों अब्लासोनो जोङो इसोरनि बिसाजो जागोन आरो बिसाज्लाफोर जागोन आरो इसोरा जोंखौ गावनि बिसाजो आरो बिसाज्लाफोर खालामनो थाखाय बियो आह्वान खालामदों। बिनिखायनो फै जोङो इसोरनि बिसाजो आरो बिसाज्लाफोर जानो थाखाय जोङो संसारजों गोरोबालासे जोङो गावखौ गोथारै लाखिनि आरो जों गावखौ थख' खालामनानै जोङो लाखिनि जेन' थारैनो जोङो जिसु ख्रिस्ट'नि बिसाजो आरो बिसाज्लाफोर जानाय बादि बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।